नायदो जोंना ग्रिन स्क्रिना दख'नासो नै बिथाङा बुहुतनि भिडिअ सोलिगासिनो जोंना नै लोगोफोर नुनो मोनथारसिगोन नोंथांमोनहा हाय हाय मा रिल्स बानायदों नामा औ बुहुदा रिल्स बानायगासिनो दे बानायग्रोदो होमबा रिल्स ओमफ्राय लकेसनाव थांसै ने इलं होनदो गोसा होन दे नै सिन्था खालामनाङा जों नोंजों लोगो जागोन ना नोंसोर आंजों लोगो जानोसैबालाय आं नोंसोरखौ हगारनोसै थांदो थादो दे औ दे जागोन दे